Hai लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिहरलायबाय लोगोफोरनो मानसिम लागै दा आंदो गोबाव जाबायमोन दा आंदो आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर नै जोङो आंनि बिमा गुरुनाव फैदों माने आंहा सासे गुरु दं आरो आंहा मार गेदेर बेमार जादोंमोन माने डाक्टरजोंबो हामाखैमोन ओमफ्राय बिदिनो बोरैबा बोरै बिदिनो नायनायजों मानायजोंनो हामबाय लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो बिमा हिसाबै मानिना लादो आरो जिहेथु आंनि बेमारखौ फाहामनायनि थाखाय लोगोफोर आं बै समखौ गोसोखांबा गाबनोबो ओंखारो लाजिनोबो ओंखारो आं मा जादोंमोन माने जायखो मेखोनो रायनाय जायखो मेखोनो बखिबायनाय बिदिनो आंग्रां नांग्रां होनलाबायोमोन लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आं बै बिमा गुरुजोंनो जानानै हामदो आरो आं बै समनिफ्रायनो इसोरखौ फोथायो माने आं बिदि बेमार जाबाय थानाय समाव बाबुआ 1 इयारल' जादोंमोन माने ओमफ्राय बिदिनो बाबुआबो बारा डिस्टार्बबो होआमोन गाबाबोमोन गथ'आ आंनिया ओरैबायसा मोजां मोनोमोन माइया जि मोजां जादों सोमखोर सोमखोर नै जि मोजां जाथारदों माइया सोमखोर सोमखोर लामाया मार मोजां जाबाय सोना उन्दुनो ओंखारदों नै आंनिया फिसालाया सोमोन्दो मा बुंदों आंनिया फिसालाया खोन्थायाखै नै जोङो फैबाय लामायाव गारिखौ लामायाव गालांसै नायदो बेनो न'आ थाङा मानोबा आबैनियाव थांनांगौ ना नों थांबाय थागोन होनबा गाराव दोनखारा नै आं बिमा गुरुनिसिम मोनफैबायमोन लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आइखौ आं मबाइलाव खोन्थानो नागिरदोंमोन ओमफ्राय आइया होनबाय आं लाजियो खारा होननानै ओंखायनो आं देखायनाय जायासै आं न'आव मोनफैबाय माने भिडिअ लानाय जायासै बिरादनो लाजियो ना लानो ओंखायनो लानाय जायासै लोगोफोर आं न'आव मोनफैबाय ओमफ्राय ड्रेसबो सोलायखांबाय ओमफ्राय बाजारावबो हाबबोदोंमोन सकआव बाबुनो गस्ला बायनो गस्ला नांगोन होनबाय बाबा फैबा गस्ला बायगोन आं होनबाय थानायखाय गस्ला लाबोनाय जाबाय लोगोफोर आं बारा खिन्थिनो हायासै नै बाबुनि गस्लाया गानबायानो इयो गस्लाया नाय सोलाबनाय बा गस्लाखौ खोन्थानाय गस्लाखौ सोलाबनाय गस्लाखौ खोन्थानाय आङो गस्लाखौ सोलाबनाय गस्लाया सोलाबनाय ओरैबायसा गस्लाखौनो दखानिखौ जुनोनो होआ गावसो आथुर लाबोनायानो लंपेन्ट गस्ला गानबाय ओमफ्राय फैग्रा फैग्रि गानबाय बारिखौसो दंफैयो नै दै लोगोफोर आं बेखौ रुग्रोनानैसो लादोंमोन ओमफ्राय उनाव रुखांनानै आङो बेखौ एवनो नागिरबाय दा 밥에 쌀을 뿌리고 밥에 뿌리고 얘잖아 네 냄새 잘하나
Ada bedi. Adanya semuanya जानाया Mulut gue begitu sih. Kok boleh? Nggak bisa, nggak bisa. Anh bao bây giờ được. Wow. Ôi sao sao? Ini nào nữa vậy? Bentar. Budung babes pada. Lingkaran. Tahu dah ya. Ini sampah lagi. Mia biasa lu nih kita ngomong mama. Ba bây giờ này bây giờ này cái lu dùng rồi mia. Nó nâng làm gì đi vào bún bà. Giờ này mình làm gì? Sẽ kia ra được rồi. Hả? बाबुमोननो दौखांनानै आंबो जानोसै लोगोफोर आंथ' जेबो जाखाया नालाय ओंखायनो जानोसै लोगोफोर ओंखामखौ जाना लानोसै जायाबालाय माथो जानांगौ ओंखाम जाखांनानै जि दुगा जिरायनानै दङ नायलाय लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक खालामनानै होबानो जाबाय